नैबे नोमफाया गोदो कम्प सोलोंखानायमोन ओइ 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 Woi, nunggu mie nih mana bisa gue kerja nahot nungaplah. Hey, nunggu apa kamu sih? Hah? Nungaplah. Nunggu apa dah? Bema? Oh sorry, orang dong. Bema, nunggu apa dah?别来嘛，别来嘛，别来弄快下去，再把这活的讲个，那样的俺老说东还不是，哎，看这个会，哎，把你轰出来，那我心里嘛把你查吧赔，不来嘛，카드. 두.哎，考试干了，哎，考试干了，赔钱，哎呀，哎，考试干了，哎，赔钱，哎呀，시켜我哪个去买？호리병. 哎，赔钱，考试干了，哎，考试干了，哎呀，시켜我哪个去买？시켜，호리병. masa begitu? 哎，来一会儿시켜来，시켜，赔钱了，看这边俺的赔钱了，赔，别给他喝。호리병.哎呦妈这시방쳐哎呦물어 알아 파이샬라 아유 시켜물라 시켜물라 아유 시방쳐 아유 시방쳐 말라 시끄럽고도 그러나랑그 시간은 파이샤셔 채우라 카나랑둥 아유 강시 콤잡아 보셔 너시 라등나마 나 시켜도 말으면 아유 어떻게 내가 어떻게 달래 봐 안내는 부족 말라는 거 자크 마블이 그 강시게 함라이 마 비샤스 정라이 아유 셰 비지는 어떻게 배 뭐 가로 신나는 가만 다 잡아 가운이 부샤 실고는 그 맞아니 기나이 지자발의 어린바 MGN 레간 타가고 뭐 셔는 내운업 지니신 문편등 뭐 야비 파쇼고 탐패문은 허부 플랑등 파가라 허이 내콘 바우등 하하하 현자 옷을 나든 너 손대고 황팡바이 가운이 구부잔 트아 말은 구부잔 트아 그 자자스 바인당 매바지는 피해 부이부이 하드는 거 말라바 부이부이 부타시킨 위안코 방드레 라가 코라 hinja 콜라나 랍기 마라
Salah fima proses lagi mau ni. Kalau masih ni. Woi ada malah kira. Kamu kalau maza kira ada. Tapi maza ambra. Dohai pun musuh kayaknya musuh orang ni boleh. Hap, ada. Musuh kong nang apa jenis suka lah baca deng bra. Cibu gaya le, bisa mateng bendang. 나 파라벌 비지능아 능 산내 제부 자의 무소공랑 등 가면에 도하이 인조하고 부르하여 도하시응 감 탐송원이 타워로 흔한 회당 안능사 비지시 분경 다토 잔람라 Nungtara lebe, kau sini jangan gegam raja ya. Sibuk riba zawan. 파글라파 이셔는 없는 한심은 오보시 무소공나 거의 도하이 풍어 인자우ning 그자 방나저 거칠저 탕 허등은 미는 그자 살아타등 터치 오보시 안고 인자우니 계전탈래 인자 호황부는 하여 그 셔블라 kintu ang unan si buah de jibun wan blabu honi masih saran hogar जानाय लोगो boleh beli langsung Oi, ada. Hap, mokhangलाय मा गोजा जाखो? मा होननानै खाथायनांगौ जानायखौलै बेबायदिलाय दहाय खाथायबाय दा मा होनबावनांगौ Ada, मा गोसोखांखो? जेबो जायाखैलै मा जाद्लाबायनो मा मोखाङावलाय मा जादों? ना बाजिजोंसो बुजादों नामा? नों मा होनदों साला बे गय फिथाइ खानायाव गय फिथाइ सिरि देरनायखौ नुवाखै नोङो बाहाल मोन्दों मेगन फिथाइयाव नांनायखायसो खावलायाव नांनायखायसो हाब आदा नोंनि गय बिफांनिफ्राय गोग्लैनायखौ बोरैबासो मोनखांबायला आंना दाय मा बोरैबा मोननांगौ थाथ'दो आहा थांसै नङाबा दा बे फाग्लायाव अरखानाय गोनांजों थाव आया है आदा जाग्रा लाबोखै नामा बाय मा जाग्रा लोङाब्लाय थाथ'दो थांसां जायाफ्रामा माबायदि मानसि बियो बेसे बे हिन्जावजों खाद'जों बुजालाय खोरस्लिजों बुजालाय एखमबा जोजालाय खालामजाबावोब्रा आंलाय जानला मोनला हिन्जावखौ मोनफ्लांबायलां आं रागा खरा हिन्जावखौ मोनबाय खिन्थु आंनि गामिनि सेंग्राफ्रा बिदि हिन्जाव दा मोनथोंलै रागा खराखौ सोर भगबान शाला सैमाफोरखौ सिमाङावसो आंनि फैसा खावनाय नुदोंमोन आं आरो दिनै मोगथाव नुद्लाजोबबावबाय दा जेखौ लोगो दामोन मोनो बेखौनो मोनो बेसेबां थगायबोनांखो आं बेलाय सोरनि भुल नोंनि ना आंनि नोंहालाय मानो मोनथिखानानै मालायनि बाहागो जानांगौ रायखस बायदि आंलाय आग्लायनायसो सानदोंमोन दा गावहा हारसिं बारा हायना लानोसै आंनो खम हायना होनोसै नुदों नों फाग्ला अरखेनो गोनां हौवा बुनायखौ एसे खम खालामदोब्रा हिन्जाव जाथिया बारा हौवा बुदलाबाय थानाङा आंखौ मोननायखायसो गदों नोङो मालायखौ मोनबाथ' सेस जागौमोन नोङो अरखेनो गोनां माने मा नोंनिबा नों बायदिखौ अरखेनो गोनां नों बादिखौसो अरखेनो गोनां होनो दा गावहा एसेयावनो रागा जोङो बिदिखौसो अरखेनो गोनां होनो दा
फिसाय बुग्रा हिन्जाव